आं दिनै CSP Advice 365 चेनेलनि जोहै ब्लग खालामनो थाखाय नैबे मावजिगिन्द्रि इक'टुरिज्म ससाइटियाव फैयाखैमोन। आंनि लोगो थामहिनबा आबादारि आरके आबादारि ब्लगनि प्रभिएटर बिथां रिंकु बर' लोगोसेयाव आंजों दङ राङापानि गामिनि सोमसि औवारि आरो माइबारि बसुमतारि बिथांमोना बुंबाय नोंथांमोनाथ' मावजिगिन्द्रि इक'टुरिज्म ससाइटिनि फरेनारफोर थाग्रा आरो माखासे लजफोरखौ नुवाखै, अन्नानै जोंहानि न'आवबो आलासि जानाय फाजिनो बे जायगाखौ जोंबो बेरायहैयैया गोबावथार जाबाय, बेनिखायनो दान्दिसे बेरायनि गोसोफ्रा एसे जाहाथे गोजोन मोनो, मिथिंगानि बारहावा थासारिखौ मोननानै न'आव थाबाय थायोब्ला मानसिया बरिं जायो, बेखायनो बिथां सोमस्रि औवारि आरो माइबारि बसुमतारि बिथांमोना जोंखौ फंबायमोनथ' जोंखौबो दान्दिसे ओरैनो बेरायनाय फाजिनो मावजिगिन्द्रि इक'टुरिज्म ससाइटि नैबेफोर न'फ्रा जाबाय मानासनि साखाथियावनो फरेनारफोर फैयोब्ला बेफोर न'आव थायो आरो बेफोर न'आव थानो नांगौबा माखासे सिस्टेमनि दङ। बे सिस्टेमनि जोहै मावजिगिन्द्रि इक'टुरिज्म ससाइटिनि जोहै बेफोरो माखासे सिस्टेमजों बे न'फ्राव थानो हायो आरो बेफोर फिसा फिसा रुमफोराव न'खरनि फेमिलिनि मानसि लानानैबो बेवहाय थानो हायो आरो थानायनि जोहै बेवहाय थानायनि जोहै बिथांमोना मानासाव थानाय माखासे मिथिंगायारि सम्पद गान्दा, मैदेर, दावराइ, दाउ मैना बायदिसिनाफोरखौ नायनो हायो। दा आङो CSP Advice 365 चेनेलनि जोहै बे न'नि माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ। साखाथिनो माखासे आलासि दुमसि फैयोब्लाबो खायसे जोंनि बिब' बिनानाव बिदाफ्रा बावहाय बेरायनो लाबोयो। बिथांमोना बे मावजिगिन्द्रि इक'टुरिज्म ससाइटिनि जोहै लुनानै दोननाय जोंनि बिटिआरनि सुबुं सम्पद बावहाय दङ। बे बिटिआरनि सुबुं सम्पदफोरखौ बिथांमोना ओरैबायदि समायना साजायनानै दोनदों आरो बावहाय थायोब्ला गावखौनो मोनसे मोजां सिटुएसनाव थाफैनानै गोजोननाय बुब्लिखौ मानसिया लानो हायो। मानसिया न'आव थाबाय थायोब्ला न'नि मानसिफोरजोंल' खायसे खोथाफोरखौ दुखु सुखुफोरखौ शेयार खालामनो हायो, नाथाय दावबायनायनि जोहै मानसिया गोबां नुथायफोरखौ नायनानै गावनि गोजोननायखौ लानो हायो। थिग बिदिनो जोंबो बे थांखिखौ लानानै बावहाय नुजाफैदों। नोंथांमोनाबो मालाबा मानासाव फैयोब्ला नोंथांमोना बावहाय दान्दिसे नुजाफै। बियो भुटाननि साखाथियाव आरो लोखि बाजारनि साखाथियावनो मावजिगिन्द्रि इक'टुरिज्म ससाइटिया दङ। दा आं फारि फारि माखासे नुथायफोरखौ नोंथांनो खिन्थाबाय। बियो मेनलि स्पेसियेलि बे बाक्सा डिस्ट्रिक्ट ओनसोलाव गोलैयो। बाक्सा डिस्ट्रिक्टआव मोनथाम लाइनाव नोंथांमोना मानासाव हाबनो हायो, बे काहिटमा बिट जानानै, आरो मोनसेया जाहैबाय बान्सबारि नेसनेल पार्क गेटनि जोहै, आरो पाठशाला जानानै फैयोब्ला जों हाबनो हायो बे मावजिगिन्द्रि इक'टुरिज्म ससाइटिनि गेट जानानै भाया जानानै मानासनि गासै नुथायफोरखौ नायथिंनो हायो। आरो बेयाव नायथिंनायाव माखासे गार्डफोर लानानै नोंथांमोना जिपसि गारिजों आरो बै फिसा फिसा जिपसि गारि दं बेफोरजों दावबायनानै थांनो हायो। दा जोंनि केमेरामेन बिथां रिंकु बर' नै जोंनि आरके आबादारि ब्लगनि बिथां रिंकु बर'आ थाबायगासिनो दं। बिथाङा केमेरा हमबाय थादोंमोन, नाथाय बिथांनि फिजिकेल बडि फिटनेसखौ नुवाखैमोन। नै दा आरके आबादारि ब्लगनि बिगोमा बिथां इउटुबार रिंकु बर' बिथांखौ आङो आब' सोमस्रि आरो माइबारिमोनजों दावबायनाय नुथायखौ उन बुब्लिजों नोंथांमोननो दिन्थिनो थादों। नैबे गासै नुथायफोरा मावजिगिन्द्रि इक'टुरिज्म ससाइटिनि बेन्दोङाव बेफोर न'फ्रा बानायनाय जादों। आच्चा रिंकु बर' नोंथां, मावजिगिन्द्रि इक'टुरिज्म ससाइटियाव फैनानै नोंथाङा गोसोआव माबायदि फिल खालामदों? फंनैसो बुंगोन नामा नोंथाङा? CSP Advice बे इउटुब चेनेलखौ नायग्रा रायजो राजा बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय जाबाय। औ नंगौ, दिनै आङो बे मानास इक'टुरिज्मआव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। नुवाखै नैबे दंफां लाइफां थ्राय थ्राय, नैथिं बियो दंफांजों बानायनाय हयथ' लज जानो हागौ। नैबे जाबाय मानास इक'टुरिज्मनि आलासि जिरायग्रा न'। बेफोराव आं दा गिदिंना फैनानै गावखौनो जोबोद फ्रेस मोनदों थारमाने। मानो होनबा दिनै समाबो बेलासि सम, बारा दुङाबो बारा गुसुबो नङा, बोथोरा बिराद जोमै गैयै, बिराद इन्टारेस्ट मोनदों आरो आं। आच्चा गोजोननाय थाबाय नोंथां आरके आबादारि ब्लगनि बिगोमा नोंथां। लोगोसेयावनो बिथांजों दङ राङापानि ओनसोलनिनो सानै बिनानावफोर दङ।
सोमस्रि औवारि आरो माइबारि बर' नोंथांमोना बावहाय फैनानै माबादि गोसोखौ गोजोननाय मोनदों? मोजां मोनदों ना? अराय सम नोंथांमोना बे बावहाय फैबाय थायोमोन नामा? फैयो मालाबा मालाबा। आच्छा दे आब'मोननाव ओरैनो लोगो मोनदोंमोन जोङो दा फंनैसो खोथा रायलायबाय शेयार खालामलायबाय बिथांमोना केमेरायाव बारा नुजाया बेखायनो लाजिदों बिथांमोना सम फैयो बिथांमोना बिथांमोना बुंदों आरो बावहाय फैयोबा दुखु सुखु जायोब्ला गोसोफ्रा स्रां मोनो होननानै बिथांमोना बुंदों। आब' सोमस्रि आरो माइबारि बसुमतारिनि अननायाव जों मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटियाव हाबबाय आरो बे ससाइटिनि सिङाव हाबनानै जों माखासे नुथायफोरखौ नायबाय। बावहाय खोब समायना देरा लुनानै दों। बावहाय दा आथिखालाव कर'नानि बुब्लिखाय बावहाय माखासे थासारिफ्रा एसे कर'नानि समखाय माखासे थासारिफ्रा एसे इनडिसिप्लिन जानानै दङ। बेखौ जेब्ला सम फैयो कर'नानि जाउनाव बेखौ माखासेखौ साखोन सिखोन खालामनाय होनाय जायाखै। बे कौटि थाखानि बावहाय न' लुनानै दोनदों। कर'ना जोबनायनि उनाव बे कर'ना गैयि समफ्राव माखासे फरेननि मानसिफ्रा बावहाय फैनानै ओरैबायदि लाइफ स्टाइल खालामफैयोमोन। माखासे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफ्रा आरो फरेनार मानसिफ्रा बावहाय फैनानै बिथांमोना रिसार्च खालामफैयोमोन। रिसार्च खालामनायनि जोहै गावनि थिसिसखौ मानासनि सायाव माखासे दाउसिन दाउलाफोरखौ बिथांमोना रिसार्च खालामनानै गावनि थिसिसफोरखौ लिरना लाङो। बे मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटि एनजिअनि जोहै बेफोरबायदि जि साजायनानै दोननाय न' बांफोर दं बावहाय नोंथांमोना मालाबा बाक्सा जिल्लायाव थामहिनबा मानास नेसनेल पार्कआव दावबायनो फैयोब्ला नोंथांमोननो आं सिगाङावनो बुंबोखादों जोंनियाव पाठशालानि जोहै हाबोब्ला नोंथाङा डाइरेक्टलि गुवाहाटि भाया जानानै फैयोब्ला पाठशालानि साहा दावखोब्लानो बे साहा दावखोनानै बे मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिनि जोहै मानासखौ नायनो हायो। आरो भबानिपुर जानानै फैयोबा बान्सबारि आरो भुयापारा आरो रड जानानै फैयोब्ला बान्सबारि जों ओरै हाबनो हायो मानासाव। बेवहाय खोब समायना रमायना दाउसिन दाउला जिब जुनारखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। आथिखालाव मानासाव नोंथांमोना हारसिङैनो जा बा गोबां सुबुङानो जा बे मानासाव लजफ्राव थानानै नोंथांमोना आलो गोजोनै जानाय लोंनायनिफ्राय लानानै माखासे फेसिलिटिफोरखौ थामहिनबा मानासनि गार्डफोरखौ लानानै मानासाव नोंथांमोना बेरायनो हागोन। दा बे मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिनि गासै नुथायफोरखौ आं दिन्थिबाय। आं JSP एडभाइस 365 चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गोरबो बिखानि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि JSP एडभाइस 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।